हाय लोगोफोर, खुलुमबाय साफ्रोमखौबो बड'लेण्ड गसपेल इउटुब चेनेलाव। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनांथार बाइबेल सिरिखौ लाबोदों। जाहैबाय बेनो जाहैबाय नुजाहोजानाय 22:12 सिरि। जिसुआ बुङो, "खोनासं, आङो गोख्रै फैगोन आरो साफ्रोमबो गाव गावनि माइना मावनाय बायदि आंनिफ्राय मोननांगौ बान्थाखौ आङो लोगोआव लाबोफागोन।" नाय अनजाग्रा लोगोफोर, दिनै बोथोरा बिराद गाज्रि। बाइबेलाव बुंनाय बायदि जायगा जायगा बांग्रिं मावगोन, जायगा जायगा दैबानाजों, जायगा जायगा बेरामफोरजों, खना खना बेफोरबायदिनो आंखालफोरजों दिनै संसाराव भुगिनांगोन आरो गिथावथाव गानो रोङै बेरामफोर जागोन। बै जाथायफोर जाब्लानो जों बयबो मिथिनानै थानांगौ, जिसुनि फैगोन समा खाथि जाबाय। नाथाय बाइबेला बेखौबो बुंबावदों दि आं फैगोन समा जेब्ला खाथि जागोन, बे समाव मानसिफ्रा फोथायनायनिफ्राय उनफिनगोन, फोथायनायनिफ्राय दिनै खारबोनानै दिनै गाज्रियाव थांगोन। आरो बाइबेला बेखौबो बुंबावदों, जोबनाय समा खाथि जायोब्ला मानसिफ्रा इसोरनि मोजां बाथ्राखौ खोनासङालाबानो संसारनि गाज्रि बाथ्राफोरखौसो दिनै खोनासंग्रा जागोन, मोजांनिख्रुइ गाज्रिखौ साबसिन मोनग्रा जागोन, नंगौनिख्रुइ नङिखौ साबसिन मोनग्रा जागोन। बाइबेला दिनै बुंबावदों। दिनै जों बे बाइबेलनि लिरनायफोरखौ नायनानै आरो बुहुमाव जेनाखि जाथायफोर जाबोदों, बेफोर जाथायखौ नायोब्ला जिसुनि फैगोन समा खाथि जाबाय। बाइबेला बेखौबो बुंबावदों, बिदा फंबाय गावजों गाव नांज्लाय खमलाय जागोन। दिनै बेबो जानानै थांदों। आरो बाइबेला बुंबावदों, बेफोरो जाजेननाय सुरुआतल' जागोन। दिनै बाइबेला बुंदों, संसाराव मानसिफ्रा बेफोर जाथायजोंनो दिनै गोबांफ्रा जिउ गोमालांगोन। बाइबेला गले गले लिंबाय थादों, इसोरा गले गले लिंबाय थादों। इसोरा माबोरै लिङो, बेबोथ' मोनसे सोंथि। इसोरा गावनि सेलाफोरनि दारै, गावनि मेन्दाफोरनि दारै दिनै बुहुमाव थानाय इसोरखौ मिथियै सुबुंफोरखौ दिनै लेंगासिनो दं। जोङो खोमाजों खोनादों, नाथाय जों खोनायै बेफोरबायदि खामानि मावगासिनो दं बुहुमाव। दिनै गोबां मण्डलियारिफोरखौ आङो नायबाय, नुबाय, गोबां मण्डलियारिफोरनि लावखारफ्रा दिनै इसोरनि बिसाफोरखौ थार आरो मोजां गांसोफोर गोनां जायगायाव, मोजां गोथांनि दै गोनां जायगायाव लांनानै दिनै मेन्दा बिसाफोरखौ गुमनो रोङाखै। गोबां मेन्दा फिसाफ्रा गाग्लिनाय हाब्रुनि दैखौ लोंनांदों, गाग्लिनाय मालायनि जाखोन्दा गांसोफोरखौ जानांदों। दिनै गावजों गाव गावस्रालायनाय, गावजों गाव नायनो हालायै दिनै जोंनि मण्डलियारिफोरखौ दिनै जाबावनो हमदों। दुखुनांथाव अनजाग्रा लोगोफोर, आरो जोंनि गोबां लाइमोनफ्रा दिनै जौ जुवा फेग्रा मुवा जानायफोरजों दिनै सैनांनानै दं। गोबां मानसिफ्रानो दिनै गावनि समायनाय, गावनि धोन दौलतखौ लानानै दिनै दुगा जादों। बाइबेला बुंदों, समायनायाव लरहायनाय दं, नायनो मोजाङाव सोलायनाय दं, मानोना मानसिनि जिउआ बै गांसोफोरनि निहोरनि समान होननानै दिनै बोसोन बिजाबाव फोरमायदों। आरो जों बुहुमनि गोबां खृष्टान सेंग्रा आरो सिख्लाफोरखौ नायोब्ला नुयो, दिनै फेसबुक गोबां बायदि मिडियाफ्रावनो दिनै जोङो इसोरनि रावफोरखौ दिनै फोसावबाय थायो, फोसावबाय थायो। नाथाय बिसोरो बै इसोरनि रावखौ खोनाब्लाबो खोनायैफोरबायदि दिनै खोमा सुवालाबा दिनै थाङो। दिनै जोङो गोबां इसोरनि बिसाफ्रा इसोरनि बोसोनखौ होबाय थादों, होबाय थादों, होबाय थादों, नाथाय जों खोनासङाखै। नाथाय बै समाव दिनै बाइबेला बुंदों, जायफ्रा खोनानानै खोनायाखै, जायफ्रा नुनानै नुवाखै, बिथांमोननि दारै बेसेबा गिथावथाव जाहैगोन ना नोरोकनि साजा। अनजाग्रा लोगोफोर, मोदोमाव नोङो जेनाखि दान्दिसे थैनायखौ गिनानै दिनै इसोरखौ बावगारदों ना। मोदोमनि दान्दिसेनि रंजानायखौ लानानै नोङो इसोरखौ फोथायनायनिफ्राय उनफिनदों। नाथाय नोरखोआव जोंनि बे जिउआ थैनो रोङा। जोंनि मोदोमा हायाव थैदों, खिन्थु जोंनि मोदोमा जिरायथ'दोंसो, जोंनि जिउआ जिरायथ'दोंसो। बे जिउआ मोनसे बिसार सान दं, बे जिउआ मोनसे साजा दङ, जाय साजाया दिनै, जाय साजाखौ जोंनि जिउनि थाखाय इसोरा थाम थिम खालामदों। बे साजाया जाहैबाय अर। जोङो अरावहाय गोबां बेवहाय थैनो रोङि साजाखौ जों मोनगोन। बेयाव एन्थलाफोर दङ, बेयाव गिथाव गिथाव सयथानफोर दङ। बियो बेयावनि एन्थलाफ्रा थैया, बेयावनि अरा गोमोरा। बेयावनि एन्थलाफ्रा दिनै गुन्थुंजों हाबोब्ला खोमाजों ओंखारगोन, खोमाजों हाबोब्ला खुगाजों ओंखारगोन। अब्ला बै जिउनि साजाखौ जों सानहरालासिनो जों मोदोमनि लुबैनाय, संसारनि हास्थायनायजों फाब मावनानै जों थैलाङोब्ला जोंहा दिनै बेसेबांदि दुखु नांथावना जागोन। दिनै सल'आव बुंदों, मेथाइयाव बुंदों, हासार मोनसेयावबो जोङो बिथाइ थायनो रोङाब्ला जोंहा दानफायनानै अरगेङाव गारजागोन। नोंथाङा बुजिदोंना? इसोरनि रावखौ मोनसेयावबो नोंथाङा दिनै खोनासङा लाबानो थैलाङोब्ला नोंनि जिउआ बेसेबा गिथावथाव जागोन, अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो आङो खावलायनो सानदों, नोंथांमोना जेसे हागौ एसे इसोरनि बोसोनखौ फोसाव। नोङो ओरैनो थानो नाङा। फेसबुकफ्राव इसोरनि रावफोरखौ हो, इउटुबफ्राव इसोरनि रावनि थाखाय नोङो इसोरनि रावखौ इउटुबफ्राव फोसावनानै इसोरखौ मोनै जायगाफ्राव मोनहोनो हागोन। नोङो आं रोङा होननानै थानो नाङा। बाइबेला बुंदों, नों जे रोंगौ बेखौनो फोसाव, नोङो जे हायो बेखौनो फोसाव। नोङो खृष्टान जोहोलाव सिख्ला जानायखाय जुजाय बायदि दासान जा। नाथाय आङो दिनै जोंनि खृष्टान लाइमोनफोरखौ नुदों, जोंनि खृष्टान लाइमोनफ्रा बै इसोरखौ मोनै लाइमोनफोरनिख्रुइ दिनै गाज्रिसिन थांदों। जानाय लोंनाय, जौ जुवा बायदि फेग्रा मुवाजों दिनै जोंनि खृष्टान लाइमोनफ्रासो बांसिनै मा जानानै दं? नारसिन जानाय दं। बांसिनै जानाय फेग्रा मुवाफोरजों दिनै जों सन्देर जानानै दं जोंनि खृष्टान लाइमोनफ्रा। दिनै आं बुंनो सानदों, जोंनि लाइमोन समा अराय थाबाय थाया, अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो जोङो लाइमोन जिउ थादों, लाइमोन जिउखौ मोननाय समावनो, दिनै जों मावनो हानाय समावनो इसोरनि बोसोन एबा इसोरनि बाथ्राफोरखौ फिर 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 बिजिरनानै इसोरखौ मोनै सुबुंफोरखौ दिनै मोनहोनो हानांगोन। हामबायसै लोगोफोर। आंहा एसेबां माने बुजिनो हानाय एबा नोंथांमोननो फोसावनो हानाय आंहा गोहो गैया। बे रावखौनो बुंनानै आङो आसा खालामदों नोंथांमोन साफ्रोमबो खोनासंगोन होननानै। एसेयावनोसै, हामबायसै।